खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ आयेन बेरेखा साल बिफां दाननायनि जाथायाव क'क्राझार BCDCनि मासिगिरिखौ खादों। आयेन बेरेखा साल बिफां दाननायनि जाथायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि पुलिसआ BCDCनि मासिगिरिखौ खादों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया हाग्रा ओनसोलाव सालनि बिफांखौ गनायथि गैयाजासे दाननायाव लोब्बा दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। ओनसोलाव आयेन बेरेखा दंफां दाननायनि खौरांखौ मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि बिबानगिरि आरो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे अपारेशना हाग्रा सम्पदफोरखौ रैखाथि होनो आरो ओनसोलाव आयेन बेरेखा दंफांनि फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। बे जाथायजों गोबां सुबुंफोरा सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया बड'लेण्ड ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनाय आरो आबहावा रैखाथिनि सायाव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। नैथि खौराङाव दङ सेप्टिक टेंकनि सिङाव बिस गोनां गेस हां बोनानै 3 सुबुंनि जिउ खहा। आसामाव सेप्टिक टेंकनि सिङाव बिस गोनां गेस सोनानै सासे रौनियाजों लोगोसे 3 सुबुंफोरा जिउ खोमाना लायो। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया बै समाव जायो जेब्ला बोलि जानांनाय सुबुंफोरा साखोन सिखोन खालामनो सेप्टिक टेंकआव हाबदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला टेंकनि सिङाव थाबथानाय बिस गोनां गेसखौ हां लानायनि उनाव बिथांमोनहा बेहुस जादों। जायगानि थागिरि आरो रैखाथि हान्जाया जाथायथिलियाव सौहैयो, नाथाय 3बो जिउ गोमाजानाय सुबुंफोरखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो। बे दुखुनांथाव जाथाया सेप्टिक टेंक साखोन सिखोन खालामनाय समाव रैखाथि राहाफोरनि सायाव गोख्रों जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं मावख'गिरिफोरा सुबुंफोरखौ इयुनाव बेफोरबादि जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय नांगौबादि रैखाथि नेमखान्थिफोरखौ मानिनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ आसाम CMआ फैगौ 5 बोसोराव BPL सुबुं अनजिमाखौ 3% गाहायाव लाबोनो थांखि लादों। आसाम सरकारा फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हादोरसानि निखावरि हांखोनि गाहायाव थानाय BPL सुबुं अनजिमाखौ 3% गाहायाव लाबोनो थाखाय मोनसे गोलाव समनि नोजोरजों खामानि मावगासिनो दं। विकसित आसाम मिशननि सोमोन्दै बुंनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि आसामनि दानि BPL रेटआ 17% आरो गोबां अनसाय बिथांखिफोर आरो जौगाखां मावथांखिफोरा सिगांनिफ्रायनो सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ जौगाहोनायाव हेफाजाब होगासिनो दं। सरकारा बे थांखिखौ मोनफुंनो थाखाय साख्रिनि खाबुफोर, सावस्रि सिबिथाय, साबसिन सोलोंथाय, दाथाय जौगाथाय आरो दारिमिनारि जौगाथायनि सायाव नोजोर होनो थांखि लादों। CM बिथाङा बेखौबो बुङो दि हादोरसायाव गोरिब आरो गेजेर थाखोनि नखरफोरनि थाखाय गोबां खाबु सोरजिनायजों लोगोसे मोनसे गोख्रों रांखान्थि बिथिं जानायनि फारसे दावगालांगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार फरायसालिनि फरायसाफोरखौ न्याय बिनानै रोजा रोजा सुबुंफोरा केन्डेल धर्ना सोमावसारदों। सानै फरायसुलि गथ'साफोरनि सोमोनांथाव थैनायनि सायाव न्याय बिनानै केन्डेल सोरां सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय क'क्राझार जिल्लायाव रोजा रोजा सुबुंफोरा ज' जादों। बे सोमावसारनायाव फरायसाफोर, जायगानि थागिरिफोर आरो समाजारि आफादफोरा ममबाति आरो प्लेकार्ड लानानै जयै हानजा सुरनायाव गोख्रों सुबुंफोरनि गोसोआ नुजाथिदों। सोमावसारगिरिफोरा बिबानगिरिफोरखौ जाथायनि सायाव मोजां आरो पारदर्शी नायबिजिरनायखौ खालामनो खावलायो आरो जुदि गाज्रि खामानि मावनायखौ मोनो अब्ला दायनिगिरिफोरखौ साजा होनो खावलायो। दुखुनांथाव थैनायनि जाहोनाव गासै ओनसोलाव गोबां सुबुंफोरा जाथायनि सायाव सोंथि दैखांगासिनो दं। सोमावसारगिरिफोरा सरकार आरो पुलिस खुंथायखौ थाबैनो खहा जानांनाय नखरफोरखौ थाबैनो न्याय होनो थाखाय खावलायहरो। बे जाथाया ससियेल मिडिया आरो क'क्राझारनि जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। बाथि खौराङाव दङ आफ्रिकान स्वाइन फिभारनि गिख्रंथावनाया आसामाव 30 साननि थाखाय अमा बेदरखौ होबथादों। आफ्रिकान स्वाइन फिभार ASFनि गोदान गोसारनायनि उनाव आसामनि बिबानगिरिफोरा गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव अमा आरो अमा बेदरनि दिहुनथायफोरखौ फाननाय आरो रोगानायाव 30 साननि थाखाय होबथादों। गोबां अमा थैनायनि खौरां मोननायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों।
जायनि थाखाय खुंथायखौ गोबां सन्देरग्रा बेरामनि गोसारनायखौ होबथानो थाखाय गोबां बिबांनि बुथारनाय हाबाफारि जागायनो गोनां जादों। हरखाब होबथानाय आरो बुथारनाय हाबाफारिनि जाहोनाव गोबां रांखावरि खहा जानायनि थाखाय आबादारिफोरा आरो अमा फिसिग्राफोरा दुखु फोरमायदों। सरकारा रायजो राजाफोरखौ गिनो नाङा होनना खावलायो आरो हादरसायाव बे गोसारनायखौ होबथानो आरो जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय राहा लानाय जादों होनना खोथा होदों। द'थि खौराङाव दङ जालुकबारी गुवाहाटीयाव रेलवे हायाव गोबां बेदखल खालामनायफोरखौ होस्रांदों। शुक्रबारखालि गुवाहाटीनि जालुकबारी ओनसोलाव रेलवे हायाव मोनसे गिदिर बेदखलि हाबाफारि लानाय जादों, जेराव बिबानगिरिफोरा दखल खालामजानाय रेलवे सम्पथिनि सायाव लुनाय 200सो आयेन बेरेखा दाथायफोरखौ सिफायदों। बे अपारेशनखौ रेलवे बिफान आरो जिल्ला खुंथायजों लोगो नांनानै गोख्रों रैखाथि दिथाजों लोगोसे आसाम पुलिस, CRPF आरो RPFनि जवानफोरखौ लानानै खालामनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा बुंदों दि गोदान रेल लामा आरो रेलवे दालांजों लोगोसे फैबाय थानाय दाथायारि मावथांखिफोरनि थाखाय गोनां जानाय रेलवे हाखौ बोखारनो थाखाय बे होखारनाय हाबाफारिखौ जागायनाय जादों। गासै सानावनो बुलडोजार बाहायनाय जादों मानोना बिबानगिरिफोरा दखल खालामजानाय जायगाफोरखौ स्रां खालामबाय थादों। सा-सानजा सीमा रेलवेआ थांनाय बोसोरनिफ्रायनो गुवाहाटी आरो बेनि खाथि-खाला रेलवे हायाव बेफोरबादि अतिक्रमण होबथानाय हाबाफारि लाबोगासिनो दं, जाहाथे रेलवे रैखाथिखौ फोसाबनो आरो इयुननि जौगाखांनाय खामानिफोरखौ सुबिदा होनो हायो। स्निथि खौराङाव दङ जरहाटआव आसामनि लाइमोनखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। एयारफर्सनि सानै जवानखौ हमबाय। जरहाटनिफ्राय खौरां मोननाय मोनसे सोमोनांथाव जाथायाव इन्डियान एयारफर्सआव खामानि मावबाय थानाय 4 सुबुङा सासे लाइमोनखौ पाब्लिक लामायाव गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। पुलिसआ सानै दायनिगिरिफोरखौ खादों, गुबुन सानैया दासान्दि खारखोमानानै दं। खौरां मोननाय बादिब्ला पुखामुरा तिनिआलिनि ध्रुबज्योति दास मुंनि सुबुङा बृहस्पतिबारनि मोनायाव गावनि इ-रिक्साजों न'फारसे फैफिनगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जरहाट टाउननि निरामय देहा फाहामसालिनि साखाथियाव जादों। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया मटर साइकेलजों फैनानै बिनि गारिखौ होबथायो आरो लामायाव गाग्लोबो। जायगानि सुबुंफोरा दावराव-दावसि खोनानानै जाथायथिलियाव सौहैयो आरो पुलिसनो खौरां हरो। सुबुंफोरनि हेफाजाबजों पुलिसआ सानै दायनिगिरिफोरखौ जाथायथिलियावनो हमनो हायो आरो गुबुन सानैया खारखोमालाङो। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो खारखोमानानै थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं। 9थि खौराङाव दङ इ-रिक्सा चार्जिं खालामनायाव आसामनि काछाराव गिख्रंथाव अर खामदों, गंबा गारिफोरा खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि काछार जिल्लायाव चार्ज खालामनाय समाव गंसे इ-रिक्सायाव अर खामनायनि जाहोनाव गंबा गारिफोरा सिलिंखार जायो। बे जाथाया ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों मानोना चार्जिं पइन्टनि साखाथियाव लाखिनानै दोननाय खाथिनि गारिफोराव अर जोंख्लावदों। खौरां मोननाय बादिब्ला बे अरा इ-रिक्साखौ चार्ज खालामनाय समाव जागायदोंमोन आरो दान्दिसे उनावनो खाथि-खालानि गारिफोरखौ साग्लोबो। जायगानि थागिरि आरो अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ आरोबाव गोसारनायनि सिगां दबथायनो थाखाय जाथायथिलियाव थाङो। खाफाल मोजांदि दासिमबो जेबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै, नाथाय बे जाथायाव गोबां गारिफोरा आबुङै खामजोबदों। बिबानगिरिफोरा अर खामनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं आरो सम्पथिनि खहा जानायनि बिबांखौ नायबिजिरगासिनो दं। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।